बर'नि गोदान जांख्रिथाय 21 मुगानि बुहुम समाजजों समानै आगान सुरफानो आरोबाव गोदान मोनसे जांख्रिथाय। बे जांख्रिथाया नङा बियो राजखान्थि मोनथायनि, बे जांख्रिथाया नङा बियो सुबुंनि बेरेखा, बे जांख्रिथाया नङा बियो खुंथायनि बेरेखा। गोथै हाखर दङ गावनि थुमावहाय बेयाव खालामफैदों आरोखि उदालगुरिनिया। ओमफ्राय जों क'क्राझारनिया केम्पनिया जों बेहाय खालामफैदों आरोखि। पुलिसफ्रा आदाखौ गावथारनानै लांबाय आयै। आदाखौ लांबाय आयै, पुलिसफ्रा गावथारनानै आदाखौ लांबाय आयै। जोङो थारमाने केम्पआथ' जोंनिया होखारजानायसो नालाय, थांनाय जानुवारियाव होखारजादों जोङो। बेखायनो आफादाथ' दं, दासिमबो दङ आरो थालांबाय थागोन। बेखायनो जोङो जोंनि जानाखि बे मुंख्लं सान जों बेखौ थारमाने मोनसे जायगा फोथाराव खालामनांदों आरोखि। सेन्ट्रेलि फालिदों, उदालगुरियाव फालिदों आरो क'क्राझाराव फालिदों आरोखि। मोननै जायगायाव फालिदों आरोखि। उदालगुरिनियावहाय थारमाने बबे जायगायावहाय गोथै हाखर दङ गावनि थुमावहाय बेयाव खालामफैदों आरोखि उदालगुरिनिया। ओमफ्राय जों क'क्राझारनिया केम्पनिया जों बेहाय खालामफैदों आरोखि। नोंथांमोननि जाखिनि दाबि माबायदि सावरायनाया माबायदि सोलिगासिनो? सावरायनायखौ जोङो दाख्लै इलेक्सननि जोबखांनायनि उनाव जोङो मोनसे एपिल खालामदों आसाम गभर्नमेन्टखौ, ओमफ्रायो आसाम गभर्नमेन्टनि CMखौ, चिफ मिनिस्टारखौ, ओमफ्रायो प्लास जोंनि BTRनि CM जोङो बिसोरनो थारमाने जोङो आपिल लेटार हरदोंमोन जाहाथे जोंखौहाय पुलिसफ्रा बा पुलिस पार्सनेलफ्रा थारमाने जोंखौ डिस्टार्ब खालामा, जों गभर्नमेन्टजों सावरायफिननो रेडि होननानै जों एपिल खालामदोंमोन। दा बे एपिलखौ खालामनायखौ बिसोरो मोननानै दा जोंखौहाय रेसपन्स हरफिनदोंखि खम समनि गेजेरावनो माबागोन, मा होनोमोनलाय, सावरायनाय जासिगोन आरोखि आसामनि CMजों। दा सिगाङाव आं बुंग्रोयो न'खरनि इस्युखौ जोङो सल्भ खालामग्रोदों, बिनि उनावहाय जोङो दस्रा न'खरनि इस्युखौ सल्भ खालामनो नाजागोन आरो। माने जोंनि न'खरनियावनो दा एसे इस्युआ गोबांसिन जालांदों नालाय, दा जों जेब्ला जोंनि न'खरनि इस्युखौ जों सल्भ खालामनो हाया अब्लानासिम जोङो जेबो बुंथ'नो हाया। जों जेब्ला न'खरनि इस्युखौ सल्भ खालामगोन अभियासलि जों गासैखौबो सल्भ खालामनो नाजागोन आरोखि रायलायनायनि गेजेरजों। दा जुदि CM सारा जुदि जोंखौ जुदि बे खम समनि गेजेरावनो लेंहरदोंथ', दिनैहाय आङो मैया मोनासिमाव फन फैदोंमोन 10:30 बायदियाव कन्टेक्ट खालामहरदोंमोन। आं बुंदों माने जोंना 13 तारिखआवहाय सेंग्राफोरखौ गासैबो लेंहरजोबगोन, उदालगुरि क'क्राझार जों ज' सावरायग्रोगोन, बिनि उनावहाय जों मा डिसिसन लानाय जायो CM सारनो जों खोन्थाहैगोन होननानै बुंहरदों आरोखि मैया मोनायाव। जिहेतु माखासे सान सिगां केम्पखौ दैखांनाय नोंथांमोना दा आथिखालाव माबायदि थासारियाव फैयो? जोङो केम्प थिखोजादोंबाबो मानसियाथ' जों दाबोसो आफादाथ' दं नालाय, जों थारमाने मा खालामथारदों, फ्रेगमेन्टेसन खालामथारदों आरोखि। जोङो फिसा जायगायाव थादों आरोखि। जों बेखाराव थायाखै, माबा मा होनो थालिर गायदों, बहाबा फुख्रि माबा ना हगारदों, बहाबा अमा फिसिदों, बहाबा मुदुफुल गायदों। माने बबे जायगायाव जों सेंग्राफोर ज' थादों बे जायगायाव थारमाने जों बेखार थायाखै आरो। थारमाने माबा मोनसेबाबो थांनानै थानायनि राहाखौ जाहाथे आफादा थांनानै थायो बे बेबस्थाखौ जों खालामनानै दोनदों आरो। जोङो बे नङाखि जोङो ज' थानायावबो जों खालामखायोमोन, दा जों ज' थानो मोनाखै जेनेबा।